To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरग्रोनाय थाहैबाय लोगोफोर नयन बरगयारी खननाय मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट बा जोबजासे नायबानो जाबाय दायो शुटिं सोलिगासिनो दं लोगोफोर जोंना देलायजोबखाबाय सालथेया बाजिनि खावनाय सिंनिखौ देखायजाला सालथे माबा जायगाया खालारा गोजा जों गानबाय खावनानै फुरा रंजालि बैसागुआव जों रंजासिगोन आदा बबा जायखिया जोङो नोंनि हिनजावनि फिसौखौ खावनाय जाबाय सरि नाइटिखौ जों गानबाय जों गाननाय जाबाय सरि फुरा जोंना नै जाहां जानानै दं सालथेनि होनबाथाय हिटखाना गानालाय फैसा इथिबाय मोननांगौमोन सालथेनि गान हाबफैबावगोना गोराननि दाम लाबोखादो सुट जागासिनो दं सालथेना ओरै फुरा जागासिनो दङ सालथेन नयननि गान सुट जागासिनो दं सालथे नयननि नै सालथे अननाय खालि माइरि सालथेनि शुटआव दङ सालथे नयननियाव गोदान गानाव हाबफैबावगोनावहाय शुट खालामगासिनो नै सालथे दङ नै फुरा आंबो दङ रलाव एसे फेनायाव शुट जागासिनो दङ सालथेया नायदो अबस्थाया नायथि गामोनसो And 5, 6, 7, go over there. Action. Action!
सागावनो गामि